सनितपुर जिल्ला बीपीएफनि खौरांमेल आरो बीपीएफ दोलोआ बिजाथि महरै बिसायख'थि गेलेहोनाया नंखाय। बीपीएफ दोलोनि सोद्रोमा लानानै गिदिंनो मोना, बीपीएफ दोलोनिफ्राय बिबान नागारनांगौ। बीपीएफआ एनडीएजों हानजा जुथेनायाव थानायखाय बीटीसीनि बायजोआव बिजाथि दैखाङाखै। बेबायदिनो सनितपुर जिल्लायावबो रावखौबो बिजाथि होआखै। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ एनडीए एबा बीजेपी दोलोनो भट होनांगौ होननानै सनितपुर जिल्ला बीपीएफ आफादगिरिनि ब्रजेन मुसाहारिनि दैदेननायाव प्रेस मिटनि गेजेरजों बीजेपीनो भट होनांगौ होननानै खावलायहरदों आरो 65 नं ढेकियाजुलि बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव गेलेनो नागिरनाय अनसुमा बसुमतारिया बीपीएफ हानजानिफ्राय रिजाइन होनांगौ होननानै दाबि खालामो आरो लोगोसे बीपीएफनि माखासे सोद्रोमाफोरखौ लाफानानै गिदिंनायखौ नागारनांगौ आरो माखासे बीपीएफ सिम्बलफोरखौ लानो मोना होननानैबो रोखा बिबुंथि खालामो। आरो सनितपुर जिल्ला बीपीएफ राजनीतिक कमिटिनि गासै दैदेनगिरि नोंथांमोन, दिनै जोङो नैबे बुब्लियावहाय फैबाय थानाय एप्रिलनि 9 अक्ट' इलेक्शन बिसायख'थिनि सोमोन्दै जोङो सनितपुर जिल्लायाबो प्रिपेयार जादों। गतिके जोङो मिन्थिहोनो नागिरदों सनितपुर जिल्ला गासै कन्स्टिटुएन्सि लोगोसेयैनो प्राइमारि कमिटिनि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ जों गुरैयै मिन्थिहोनो नागिरदों नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंहा बीपीएफ हिसाबै राजनीतिक दोलोनिफ्राय जोङो केन्डिडेट एबा बिजाथि होनाय जायाखिसै।